खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीब बसुमतारी आरो जायखि जाया आयेनखौ आखायाव लानायनि सिगां 100 खेब सानग्रो नोंगौ बे समाव मख'नांगोन दि बिटिसि ओनसोलनि दाब दाब ओनसोल एबा जायगाफोराव मोसौ सिखावनि उदखारा बारानिफ्राय बारा जागासिनो दं मोनसे ओनसोलावनो मा 20 निफ्रायबो बांसिन मोसौ सिखाव जानाया गोरलै बाथ्रा नङा आरो बेनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे समाव सांग्रांथि जागासिनो दं नाथाय बे समाव मोसौ सिखाव एबा बायदिसिना जा दुथांफोरखौ हमनानै गावनो आयेनखौ लानानै बे समाव साजा होयोब्ला नोंथांमोना एबा होनायनि सिगां 100 खेब सानग्रो थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्लायावबो जा मैयासो जानाय जाथाय मोसौ सिखावखौ हमैनो रायजो नाङैनो बुग्लि जायगायावनो जिउ फोजोबनाय जाथाय जादोंमोन दिनै बे जाथाया फिन उल्था महर मोनबाय साजा मोननांगौमोन सिखावा आयेन बायदियै सिखावा साजा मोननांगौमोन नाथाय आयेनखौ रायजो राजाफ्रा गावनि आखायावनो लानानै बे सिखावखौ बुग्लि बुथारनाय जादोंमोन क'क्राझार जिल्लानि बरगाव टिरापारायाव मोसौ सिखावखौ रायजोयैनो बुथारग्राफोरखौ दिनै क'क्राझार पुलिस बिफाना गासै सा 14 खानानै लाबोदों आरो बे मोसौ सिखाव बुथारग्राफ्रानो जाहैबाय बुद्धन चन्द्र नाथ बिश्वजित नाथ जितेन नाथ बिमल नाथ सन्जित नाथ अतुल नाथ नव कुमार नाथ प्रकाश चन्द्र नाथ विपुल नाथ प्रदीप नाथ रंजित नाथ फागुना नाथ तारिणी काटी नाथ आरो धनन नाथ बिथांमोन गासै 4 गंसे गामिनिनो सा 14 गंसे गामिनिनो गासै सा 14 रायजो राजाफोरखौ बे समाव क'क्राझार पुलिस बिफाना खानानै दैखोना लाना फैयो मानो होनना बुङोब्ला क'क्राझार जिल्लानि जा टिलापारा बे टिलापारायाव मोसौ सिखावनि उदखारा गोबां जाथारदोंमोन 20 निबो बांसिन मोसौफोरखौ बिनि सिगां खावना लांदोंमोन आरो बेखौ नोजोर बोनानै रायजो राजाफ्रा सांग्रांथि लानानै बे समाव सिखावखौ हमनानै बुयै जिउ फोजोबनाय जादोंमोन आरो बेनि दायावनो जा सिखाव मोसौ सिखाव अनन्त मण्डल होननाय मुंनि सासे मोसौ सिखावखौ हमनानै रायजोफोरा बुथारनाय जादोंमोन आरो बेखौ नोजोर बोनानै क'क्राझार पुलिस बिफाना गोख्रों थांखि लायो जेराव जायखिजाया दायनिगिरिखौ हमनानै साजा होनाय सिगां नोंथांमोना 100 खेब सानग्रो मानो होनना बुङोब्ला क'क्राझार जिल्लायाव बेबायदि जाथाय जादों जेराव मोसौ सिखावखौ बुनानै जिउ फोजोबनायनि दायाव गासै सा 14 गंसे गामिनिनो सुबुंफोरखौ पुलिस बिफाना खाना बे समाव जेलाव दैथायहरबाय।